रायजोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो। ओमफ्राय दिनैनि आरज हान्जाया न'दुवार बियाबनि राजखुंग्रि संराजा जथाइ आरो थुलुंसि जथाइ आरज हान्जा बिथांमोननि जथाइ आरज जोंनि बिश्वनाथ जिल्ला सिबिसालियाव। ओमफ्राय रायजोफोर आरजनि गेजेरावनो आलासिनि बिबुंथिबो दोङो, नोंथांमोनखौ देखायलांगोन, नायलांबाय थादो। ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो। जोंनि न'दुवार बियाबनि सिङाव थानाय संराजा आरो राजखुंग्रि लोगोसे थुलुंसि जथाइ आरज हान्जाया नों आफानिनो दैदेननायाव नैबे बिश्वनाथ जिल्लानि गोथार जिरायसालियाव ज' जानानै नोंनि नामै आलारि फोजोंनानै नोंनिनो सोरजिनाय दायनिसो बिबान बिलाइ होनानै खुलुमदों, सिबिदों, गोसो गोरबोजों नाजावदों। नों आफा अननानै जोंनि बावनाय आरो खुलुमनायखौ बे
জন্মৰ পৰা যেতিয়া আমাৰ সৃষ্টি হৈছিল, পৃথিৱীৰ সৃষ্টি হৈছিল, তেতিয়াৰ পৰা প্ৰকৃতিৰ সৃষ্টি হৈছিল। প্ৰকৃতি যেতিয়া সৃষ্টি হৈছিল তেতিয়া আমাৰ এই ধৰ্মটো লগতে আমাৰ আহিছে, লগে লগে আমাৰ সেই প্ৰকৃতিৰ সৃষ্টি হোৱাৰ সময়ৰ পৰাই আমাৰ বাথৌ ধৰ্মৰ সৃষ্টি হৈছিল। গতিকে আমি সদায় শ্ৰীমতৰ ওচৰত সেৱাকাৰী সদায় প্ৰাৰ্থনা কৰোঁ যে আমি প্ৰকৃতিৰ লগত আমি সদায় একেটা সকলো নীতি নিয়মৰ মাজতে আমি এই ধৰ্মত আমি পালি আহিছোঁ আগৰ পৰা, আৰু আমি পিছলৈকে পালি গৈ থাকিম। প্ৰকৃতি মানে কি, আমাক কেনেকুৱা ধৰণৰ জীয়াবলৈ শিকাইছে প্ৰকৃতি, এই ধৰ্মৰ জৰিয়তে আমি সকলো পাইছোঁ। মানে আমি কেনেকুৱা ধৰণৰ নিজক আগবাঢ়ি কৰি ঈশ্বৰক আৰাধনা কৰি আমি কেনেধৰণে খেতি বাতি কৰিব লাগে, খেতি বাতি কৰি কেনেধৰণে তাক কৰি আমি কেনেকৈ জীৱন যাপন কৰিব লাগে। আমাৰ আগততো একো নাছিলে, খেতি বাতি কৰিয়েতো আমাৰ মানুহবিলাক চলিছিলে। এতিয়া আধুনিক যুগত হ'ল আধুনিক হিচাপত অকল খেতি বাতিতে নহয়, আমি আধুনিক হিচাপত আমি ল'ৰা ছোৱালীক পঢ়া শুনা কৰিব লাগিব, ল'ৰা ছোৱালীক ভাল শিক্ষা দিব লাগিব, ল'ৰা ছোৱালীবিলাক এটা ভাল জ্ঞান গুণী জ্ঞানী কৰিব লাগিব। সেইটো এটা আগৰ দিনত আমাৰ মানুহখিনিকে ইমান পঢ়া শুনাত কম হৈছিল, এতিয়া সেইটো দিন নাই। প্ৰকৃতিৰ লগত আমি সামঞ্জস্য ৰাখি প্ৰকৃতিৰ লগত আমি সুন্দৰভাৱে চলি গৈ প্ৰকৃতিৰ লগতে আমি উন্নতভাৱে চলিবলৈ শিকিব লাগিব। আমাৰ সমাজখন কি হৈছে, আমি সদায় অকল খেতি কৰি থাকিলে নহ'ব, ভালদৰে কথা কিবা এটা কৰি বস্তু শিকিব লাগিব, মানুহৰ লগত চলি থাকিব লাগিব। অকল আমাৰ মাজতে থাকিলে নহয়, আমি বহলভাৱে কিছুমান সমাজত সোমাই যাব লাগিব। আমি আমাৰ মানুহখিনি অকল এটা কৰি থাকিলে নহ'ব, মানুহখিনিক আমি বহলভাৱে অন্য সম্প্ৰদায়ৰ লগত কেনেকুৱা ধৰণৰ মিলিব পাৰোঁ, তেনেকৈ এটা মনোভাৱবিলাক বহল কৰিব লাগিব। आसाम भारतनि अनगायैबो बिश्वआवनो मिथिजानाय जाबाय। बर'आ बोराइ बाथौखौ सिबिनायाव खाम जथा दामो, सेरा सिफुं सुयो आरो लोगोसे बोराइ बाथौ मुं लानायजोंनो इसोरखौ सिबियो। जेरै बियो बयनिबो थाखाय गोनां बाथौ होननाया, जे हाखौ बयनोबो नांगौ, हा थाबासो जोङो जिरायनो हागोन, गसंनो हागोन, आबाद मावनो हागोन, उन्दुनो हागोन, दै थाबासो जों मैला मैलि सुनो हागोन, दुगैनो हागोन, दैनि मैला मैलिजों सुस्र'नो हागोन, बार थाबासो जों गोजोननाय लानो हागोन, जों आरो जिउआवहाय जों हगारनाय लानाय खालामनो हागोन, सान थाबासो जों सोरां आरो देहायाव गुदुं मोनगोन, अख्रां थाबासो जों खर'आव साननाय हनाय गियान जागोन आरो जोङो उदां जागोन। बेनिखायनो बे मोनबाखौ बयनोबो नांगौ, मुलुगनि गासैनोबो जिब जिबि दंफां लाइफां गासैनोबो नांगौ। बे मोनबा इसोरनि गाहेला आइजें, हा दै बार सान अख्रांखौ रावबो नाङा बुंनो हाया। जायखि नामाखौ लानानै सिबिया मानो बे मोनबानि गोहोआवनो बयबो दं। बे मोनबा गैयाबा, मोनबानि गेजेराव मोनसे गैयाबा रावबो थांना थानो हाया। साधु सन्यासिया थांना थानो हाया, गुबुन गुबुन भक्तआबो थांना थानो हाया। बेनिखायनो जोङो बुंदों बर'फ्रा बोराइ बाथौ। बोराइ बाथौनि मिनिङा सब बुङोब्ला हाया बोराइ, दैया बोराइ, बारा बोराइ, साना बोराइ, अख्राङा बोराइ। बे गलिनो रोङा, हाया गलिलांनो रोङा, दैया गलिगानो रोङा, साना ओंखारगानो रोङा, बारा बारगानो रोङा, अख्राङा बायनो रोङा। बे थाबासो बुहुमा थागोन होननानै बर'फ्रा सिबिदों बयनिबो थाखाय। बेनिखायनो जों दिनै मंगलबार सानाव गुबुनफ्रा देवबाराव लादों, सोरबा सुक्रबाराव लादों,
जोङो मंगलबार खालि बेखौ सिबिनो थाखाय हालेवनाय खदाल जावनाय ना गुरनाय खामानि मावनाय बेखौ जों गोजान खालामनानै गावखौनो उदां खालामनानै जोङो आफा इसोर बोराइ बाथौखौ गोजोनै सिबिनो हानायनि खाबु बेखौ खालामनाय जादों। मोनबा गामि पिपिलासियाव थानानै जों समायखिरा लाखादों बाथौ धोरोमखौ सिबिनो होननानै। दा नोंथांमोना सोरबा बोराबनानै सिबियाब्ला जायो थाब जागोन। मोनबा गाबा जाबाय हानि गाब, दैनि गाब, बारनि गाब, सानि गाब, अख्रांनि गाब। बे मोनबाखौसो जोङो रं बिरं होनानै गोजौ दैखांनानै जों खरसायाव लादों। खरसायाव लाना जों समाय लाखाबाय बाथौ धोरोम सिबिनो होननानै। बेनिखायनो बाथौ धोरोम सिबियारिफ्रा बावनो नाङा आइफा आफाफोर। बाथौनि सायाव धेमालि गेलेजाया। बे गेलेजानाय मुवा नङा बियो। थांना थानांगोन, गोजोन मोननांगोन। नों जानानै गोजोननो मोननाय, नों मेंनानै उन्दुनानै गोजोननो मोननाय, गांनायाव मोनलोंनाय, उखैनायाव मोनजानाय, हां लानायाव गोजोन बार मोननाय, उदां बेरायनो हानाय, बे जिउखौ गाव खांलांनो थाखाय गावनि उन गावनि जोलै फिसा फिसौखौ आरो मोजांसिन साबसिन खालामलांनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों।